हेलौ लोगोफोर, आंनि जेके मोसाहारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनो थाबाय आरो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा थाबाय। आङो दा आंनि गय बागान गायनायखौ आं नायनो थांगोन, नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय। दासो खिलिहांजोबदों माथो गया। आं जाबाय दानि जुगनि आबाद मावग्रा मावथिसोग्रा आबाद मावग्रा मावथिसोग्रा। माखासे एसे गिदिर गिदिरबो दंसै गया, देरहांबाय माखासे फिसा फिसा। दे